खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 30 फागुन दान 1431 एबा 15 मार्च 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना रंजानाय आरो रंजानायजों बुंफबनाय जागोन। मानोना नोंथाङा जिउखौ आबुङै थांनानै थागोन। नोंथाङा गुबुनफोरनि सायाव एसे बांसिन खर्सा खालामनो हागौ। लाइमोनफोरनो फरायसालिनि मावथांखिफोरनि सोमोन्दै माखासे सुबुरुननि गोनांथि जानो हागौ। दिनै नोंथांनि बिखानि बिखाया नोंथांनि अनजालुजों गोरोबनाय बायदि नुगोन। हां बेयो मोजां मोनलायनायनि निसा। गावनि आखा-फाखाथिखौ बांहोनो थाखाय गोदान आदबफोरखौ बाहाय। नोंथांनि स्टाइल आरो खामानि मावनायनि गोदान आदबा बै सुबुंफोरनि गोसोखौ बोनो हागोन जाय नोंथांखौ खाथिनिफ्राय नोजोर होयो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। वृषभ राशि। दिनै नोंथांनि लुबैनायफोरखौ आबुं खालामनो नोंथांनि नाजानाया गोहोम गोनां जागोन। सरासनस्रायै दिनै नोंथाङा जायखिजाया मुवायाव रागा जोंनाय नङा। मोनसे आन्दायनाय नखरारि बाथ्राया गोरलैयैनो सुस्रांजागोन। सम्पथिनि बोखावनाया दिनै नोंथांनि फारसे जागोन। बे राशिनि फरायसाफोरा दिनै गावसोरनि जिउ राहायाव मख'जाथाव जाफुंसार जानो हागौ। जुदि नोंथाङा दावबायनो थाखाय बायजोआव थांगासिनो दं, अब्ला नोंथांनि जाग्रा मुवाफोरखौ मोजाङै पेक खालाम। मोजां मोनलायग्रा लोगोफोरा दिनै गावसोरनि दुखु मोननाय बाहागोगिरिफोरजों गोरलैयै गोरोबलायनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। मिथुन राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खाथि-खालानि सुबुंफोरनिफ्राय मदद मोनगोन। सुबुंफोरा नोंथांनि सिगाङाव गावसोरनि सानस्रिफोरखौ फोरमायनो बांसिन गोसो गुदुं जागोन। नोंथांनि गोसो आरो गोसोआव दिनै जिउनि गोबां बिथिङाव जाफुंसारनायनि मिजिं थानो हागौ। आयेनारि हेंथाफोरखौ बोखारनाय जागोन। बे समाव गावनि बावसोमनायजों नोंथांनि जेंनाफोरखौ सामलायनाया गोनांथार। सुबुंफोरखौ जेसेबां हायो बुजिनो आरो फोनांजाबनो नाजा। लोगोआरिफोरा नोंथांनि थाखाय सरासनस्रा नङै फिथाइ गोनां जागोन। रायज्लायनायाव नोंथांनि रोंग'थिआ दिनै नोंथांनि गोख्रों बिन्दो जागोन। जुलि जानाय जिउनि नोजोरजों बे साना गोमोथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। कर्क राशि। नोंथांनि गावारि जेंनाफोरा गोसोआरि गोजोनखौ हेंथा होनो हागौ। गोसोआरि नारसिननायनिफ्राय बारग'नो थाखाय माबा मोनसे गोसो बोनो हानाय आरो मोजां फराय। जुदि नोंथाङा उदाङै रां बाहायो, अब्ला नोंथाङा उनाव राङारि जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। नोंथाङा नखरारि जथुमफोराव गोदान लोगोफोर बानायनो हायो, नाथाय गावनि सायख'नायफोराव सांग्रां जा। मोजां लोगोफोरा गासै जिउआव बिखानि खाथियाव दोननाय धोन बायदि जायो। दिनै नोंथाङा नोंथांनि अनजालुनि अननायाव साग्लोबजानाय मोनगोन। बे बिथिङाव दिनैनि साना जोबोद समायना जागोन। गावनि थांखिनि फारसे गोजोनै आवगायबाय था आरो जाफुंसार जानायनि सिगां गावनि कार्डफोरखौ दान दिन्थि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। सिंह राशि। दिनैनि साना मोनसे गोजोनथाव सान जानो थांगासिनो दं। खुसि जा, मानोना मोजां सम फैबाय। मोनसे गोदान सानस्रिया नोंथांनो राङारि मुलाम्फा लाबोगोन। दिनै नोंथाङा गथ'फोरजों बबेहायबा बायजोआव थांगोन। फालांगिरिफोरा गोजाम आयदाफोरखौ गारनांगौ आरो फैबाय थानाय मोजां समफोरखौ नेनांगौ। नोंथांनि नाजानाया फिथाइ गोनां जागोन। नोंनि पार्टनारआ बुंनाय बाथ्राखौ नेवसिनाया नांलाय-खमलाय सोमजिहोनो हागौ।
नोंथाङा बेलासिसिम मोनसे मोजां रेस्टुरेन्टाव थांनो हागौ आरो गोथाव जामुंखौ रंजानो हागौ। सावस्रिया दिनै फिट जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों टमेट' गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि जिउ खुंनाय आरो थांना थानायनि राहाया सुबुंफोरखौ गोहोम खोख्लैगोन। नोंथाङा गथ'फोरनि गोनांथिफोरखौ आबुं खालामनायाव नांथाबगोन। नखरारि जिउआ मोजां जागोन। जुदि नोंथाङा मोनसे गिदिर रां थिसननो लुबैयो अब्ला फिथाइया जाफुंसार जागोन। कन्या राशि गोनां सुबुंफोरा दिनै थारैनो जायखिजाया थानसालि एबा सिबिग्रा थावनियाव थांनांगौ। मानोना बेबादि खालामोब्ला बे समनि जेंनाफोरखौ बुजिनो आरो सामलायनायाव गोरलै जागोन। दिनै नोंथांनि थाखाय गोबां आयदाफोराव गावजों गाव गोरोबलायै लाबोनो हागौ आरो बेयो नोंथांनि सोमोन्दोखौ लोरबां खालामनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों टमेट' गाब। तुला राशि। एसे जिरायथ' आरो खामानिनि गेजेराव जेसेबां हायो एसेबां जिरायनो नाजा। गावनि खरसाखौ हमथानानै लाखि आरो दिनै उदाङै खरसा खालामनायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि लोगोफोरनि जेंनाफोर आरो नारसिनथायनि थाखाय नोंथाङा मोजां मोनाबो जानो हागौ। दिनै रमान्सआव हेंथा जानो हागौ मानोना नोंथांनि अनजाथावआ जोबोद मोजां मुडआव गैया। नोंथांनि फोथायथिया नोंथांनि जिउ राहायारि जिउआव मख'जाथाव गोहोम खोख्लैगोन। बेयो नोंथांनि नोजोरथिखौ गुबुनफोरनो फोरमायनो आरो बिसोरनि मदद मोननायाव गोहोम गोनां जागोन। नोंथांनि सुंज्लायनाय आरो हाबा मावनो हानाय गोहोआ गोहोम गोनां फोरमान जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। वृश्चिक राशि। दिनै खाफालआ नोंथांनि फारसे थागोन। दिनै खामानि मावथायाव माबा मोनसे गोदान खालामनो नाजा। खामानिया लासै लासै नाथाय थारैनो जागोन। फालांगियारि मेलफोराव सुबुंफोरा नोंथांनि खोथाखौ गोसो होनानै खोनासंगोन। दिनै नोंथाङा नोंथांनि सोरजिलुजों सुबुंफोरनि गोसोखौ बोनो हागोन। दिनै नोंथाङा गोबां गोदान राङारि बिथांखिफोरजों मोगा-मोगि जानो हागौ। जायखिजाया थिरांथा लानायनि सिगां मोजां आरो गाज्रि बाथ्राफोरखौ मोजाङै सावराय। मोजां मोनलायग्रा लोगोफोरा दिनै गोनांथि जानाय सोरबा सासेनो जि-जोम दान होनांगौ। बेयो सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। धनु राशि। दिनै नखरनि सोद्रोमाफोरजों बेले-बेजेनि जाथायफोर जानो हागौ। बे साना नोंथांनि थाखाय गोमोथाव जानो थांगासिनो दं। नोंथाङा सोलोंथाय आरो साख्रिनि बिथिङाव जाफुंसार जानो हागोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया सानफ्रोमबो साबसिन जागोन। खरसाया आयनिख्रुइ बांसिन जागोन। जुदि नोंथाङा सोरखौबा थारैनो मोजां मोनो अब्ला नोंथाङा बिसोरखौ लोगो हमनो हागौ। खुसि जा मानोना मोजां सम फैबाय। जायखिजाया खामानिनि थाखाय बिथांखि लानो गोसो गैया। नोंथाङा मोनदांगोन दि गोबां सुबुंफोरा नोंथांनि होनाय समायखिरायाव सोनारगासिनो दं। मोनसे नखरारि जेंनाया दिनै सुस्रांजागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। मकर राशि। नोंथांनि गोब्राब नाजानाय आरो नखरारि हेफाजाबा हास्थायनाय फिथाय होनायाव जाफुंसारगोन। बबेखानि दावगानायनि गोख्रैथिखौ लाखिनो थाखाय बे रोखोमसे गोब्राब खामानि मावबाय था। दिनै नोंथाङा गोरलैयैनो रां बुथुमनो हायो। सुबुंफोरनो होनाय गोजाम दाहारफोरखौ हरफिननो हायो एबा नोंथाङा मोनसे गोदान मावथांखियाव रां थिसननो थाखाय रां आर्जिनो हायो। नांलायनाय आरो गोरोबलायैनि जाहोनाव न'आव जेंनानि बुब्लिफोर थानो हागौ। नोंथांनि अनसायजानाया बांगोन आरो नोंथाङा गोरलैयैनो उल्था आथोननि सुबुंफोरखौ गोसो बोनो हागोन। खामानि मावनायनि थासारिफोरा नोंथांनि फारसे थानायखौ नुनो मोनो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब।
कुम्भ राशि दिनै नोंथाङा मोनसे जुनिया खामानिनि थाखाय दावबायनो गोनां जानो हागौ। सासे गोनांथार सुबुंखौ लोगो हमनायनि खाबु दं। नोंथाङा माखासे गोनांथार बोसोन मोनगोन। जुदि नोंथांनि लोगोफोर एबा नखरा गुबुन हादोराव थायो, अब्ला नोंथाङा बिसोरनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ, जाय न'आव मोनसे गोजोन थासारि सोमजिहोगोन। जायफोरा बे राशियाव हाबा जायाखै बिसोर दिनै जुलिनि थांखि मोनगोन। देहायारि महरै दिनै नोंथाङा गोख्रों जागोन। फरायसाफोरा दिनै खम नाजानायजों जाफुंसार जानो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। मीन राशि मीन राशिया दिनै मोजाङै सानना नायनायनि उनाव मोनसे गिदिर थिरांथाखौ थि खालामनांगौ। नोंथांनि थिरांथायारि सायख'नाया जोबोद मुलाम्फा गोनां जागोन। रंजानायनि थाखाय गोदान खाबुफोर सोमजिगोन। गोजाम लोगोफोरजों लोगो जाफिननाया रंजाथाव जागोन। नोंथांनि गथ'फोरा इयुनाव समाजाव नोंथांनि मुंखौ जोंखांहोनायाव जाफुंसारगोन। दिनै माबा मोनसे फैनो हागौ, जाय नोंथांखौ जेंना खालामनो हागौ। नोंथाङा खामानियाव गोसो होगोन आरो गोजाम बेरामफोरनिफ्राय रैखा मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।